खुलुमबाय लोगोफोर दिनै आङो माखासे नोंथांमोननो जे पाब्लिकनि गेजेराव माबोरै बारनो हायो आरो बेबायदि माबोरै आं बेबायदि बारबोनो हाया मा साहसखौ लानानै दिनै आं नोंथांमोननो माखासे बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनाय जागोन फारि फारि माबोरै साहस लानानै आरो माबोरैहाय गोसोखौहाय दाद लानानै माबोरै बेफोरबायदि पाब्लिकनि गेजेरावहाय बारनानै देखायनो हायो बा बेफोरबायदि गोबां माबोरै साहस बाहायनो हायो बेखौ आं नोंथांमोननो माखासे खोन्थालांबाय थागोन आरो ना माने जोंनि बर' हारिनि जाय लोगो नोंथांमोनाबो बेफोरबायदि गोबां बेफोरबायदि पाब्लिक बानायनो बिराद गोसो जायो माखासे साहस मोनैनि बा लाजिनायनि थाखाय खालामनो हाया सोरबा गोबांआ बेफोरबायदि बारलु बारला खालामबाबो सोरबा साहस गैयिनि थाखाय खालामनो हाया बा माबोरैहाय साहस लानानै नोंथांमोनाहाय खालामनो हायो बेफोरखौहाय आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थालांबाय थागोन नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुखाबायानो जे आं क'क्राझार टाउनावहाय जे ट्रेन साइथिं जे बारनाय बा बेफोरबायदि हलायलाबायनाय गोबां पाब्लिकनि गेजेरावहाय नोंथांमोना जे भिडिअखौ नुबाय थाखाबाय आरो गोबाङा कमेन्टआव गाज्रि हरदों माने बेफोरबायदि मानो बारनांगौ ट्रेन साइथिं बेफोरबायदि मानो बारनांगौ होननानै गोबाङानो नेगेटिभ बाथ्रा बुंहरदों आरो गोबाङा गाज्रि कमेन्ट हरदों आरो दा बेफोरनि गेजेरावहाय आङो नोंथांमोनाहाय बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांगोन एक्सुवेलि बे पाब्लिकनि गेजेराव जे बेफोरबायदि बारनानै देखायनाय जाय बेखौ दिन्थिनो थाखाय बेखौ खालामनो थाखाय लोगोफोर गोबां साहस नांगौ आंबो जे बिदिखौहाय उन्दै समनिफ्रायनो बिराद मोजां मोनो जे बेफोरबायदि पाब्लिकनि बारनाय जे इउटुबाव नुबाय थायोमोन सिगाङावहाय ओमफ्राय बेखौ नुनानैनो आङो एसे उन्दैयावहाय माने बिराद गोसो जाबाय आरोना बिराद भिडिअखौ बिराद इन्टारेस्टेड मोनबाय बिराद गोसोआ आं बिराद मोजां मोनबाय मानो होनबा बेफोरबायदि बारलु बारला खालामग्राखाय आं हाब माथो ओरैबायदि भिडिअआबो बिराद मोजां आं नांगौ बिदिखौनो खालामलांगोन होननानै आं बेफोरबायदि बिराद गोसो जाबोदों आरोखि ना खिन्थु आं बेफोरबायदि पाब्लिक नामा बेफोरबायदि आं जेबो मिथियामोनबो जास्ट बेफोरबायदि बारलु बारला खालामलाबायो मायो बेफोरबायदिमोन आरो ओमफ्राय बिनि उनाव आं बिराद मोजां मोनलांबाय बे पाब्लिक रिलेसनखौहाय बेफोरबायदि गोबां मानसिफोरनि रायजो राजाफोरनि गेजेराव बेबायदि दिन्थिनो हाबाय आरो गोबां साहसबो मोनबाय बेफोरबायदि जायो आरो दा जोंनि बर'आवहाय गोबांफ्राबो बेफोरबायदि दिन्थिनो बिराद गोसो जायो माखासे साहस मोनैनि जाउनाव खालामनो हाया लाजियो गोबां माबायो आरोना दा आंखौथ' मिथिखायो नोंथांमोना माने लाजिया माया होननानै आरोना खिन्थु आं बिराद साहस मोनबाय लोगोफोर दा आं बेफोरबायदिखौ लाजिला आरोना माने आं गोबां गिदिर गोलावफोरनि सिगाङावनो बा मोनसे टाउनफोर गिदिरफ्रावनो गोबां आं बेफोरबायदि दिन्थिबोनो मोनबाय बेनिखायनो आंनि साहसआ बारायबाय माने लाजिला आरोना एसे एक्सपिरियेन्स मोनबाय साहसआ बारायबाय सिगाङाव लाजियोमोन आरो गोबां लाजिनायखौ लाथ'बाबो दिन्थिबोयोमोन सिगाङावथ' बिराद लाजिखायोमोन माने आं मानि थाखाय लाजियाखै होनोब्ला लोगोफोर मानि थाखाय साहस बाहायनो हादों दा बेबायदि मिडियायाव फैनाय बा बेबायदि पाब्लिकनि गेजेराव दिन्थिनाय मारै साहस फैनो हादों एक्सुवेलि साहस बाहायनो थाखाय नोङो नोंनि मोखांखौल' नोङो नुजाग्रोनो हानांगोन माने लोगोफोर गावनि मोखांखौ दिन्थिनो हानाय जानांगोन आरो पाब्लिकफोरनि गेजेराव बा नोङो बेफोरबायदि इउटुब फेसबुकनि गेजेराव दिन्थिनो हानाय जानांगोन लाजिनो मोननाय नङा साहस जानांगोन आरोखि ना जेनेबा नोङो गावखौहाय बेफोरबायदि भिडिअ बानायनायाव नुजानाय जानांगोन बा सोरनिबा मालाय भिडिअ खालामनायफ्राव नुजानाय जानांगोन लाजिनो मोननाय नङा बेफोरबायदिबासो नोङो बेफोरबायदि पाब्लिकनि गेजेरावहाय दिन्थिनो हागोन आरो जेनेबा नोङो सोरबाया भिडिअ बानायबाय नोंखौ बा नोंबो गावनि मोखांखौ दिन्थिनो हाया लाजियो बिरादनो होमबा नों पाब्लिकनि गेजेराव माबोरैहाय बारनानै देखायनो हानो लोगोफोर हायाना बेफोरबायदि ओंखायनो बेफोरबायदि गावनि मोखांखौ फेस टु फेस नुजानो हानाय जानांगौ आरो ना माने आंबो सिगाङावहाय एसे उन्दैयावहाय माने आं ब्लगखौनो लानो रोङामोन आरोना लोगोफोर जेबो ब्लगबो लानो रोङामोन आं माने गावनि मोखांखौनो देखायनो बिराद लाजियोमोन आरोना बिराद लाजियोमोन आं उमुख सुमुख मा बुंगोन मागोन बेफोरबायदि जायोमोन आरो ओमफ्राय बिनि उनावहाय माखासे मानसिफ्रा बुंबाय नों ब्लग बानायदोलै मारै बेफोरबायदिल' बारबाय थाखो माखो होननानै गोबां बाथ्रा बुंबाय आरो ओमफ्राय बानायलायनोलां होननानै मोनसे कारिगाव बिल्डिं मोनमोन बे कारिगाव बिल्डिङावहाय आङो मोनसे आं केमेराजोंनो मोखाङाव ब्लग लानायलायदोंमोन आरो बाव लानायनिफ्रायनो ओरैबादि साहस जालांबाय आरोना आङो बिराद लाजिनायखौबाबो आं दोनथ'बाय माने गावनि मोखांखौ दिन्थिबाय थानो लुबैबाय आरोना माने लाजिला आरोखि ना है मानसिफ्रा बखिगोनदां मागोनदां जावगोनदां बेफोरबायदिबो साननाय फैला एकदम देखायदावबायलाय साहसआ बारायबाय ओमफ्राय बेनिफ्राय बारायनानै जे आंथ' एडभान्सलि सिगां बारखायोमोन नालाय मोखां माबानि ब्लग बानायामोन आं खालि बारोल'मोन आरोना बेबो ब्लगबो बानायनो रोङामोन माबो बानायनो रोङामोन ओमफ्राय बिनि उनावहाय माने बेफोरबायदि बहाबा थांनाय मानाय बेफोरबायदिबो ब्लग बानायनो रोंबाय माने लाजिनाया एसे खम जाबाय आरोना साहस हाबाय ओमफ्राय साहस जानानै ओरैबायदि साहस जालांबाय ओमफ्राय आंथ' बेबायदि फारखौ बायदिसिनाबो खालामो होननानै आं साननानै
माखासे इउटुबफ्रावबो नुबाय नालाय माने बिदि पाब्लिकेसन मानसिफोरनि जे गोजान हारसाफोरनिखौ नुनो मोनोना जोङो माखासे गोबां टाउन सहर बारनाय मानाय बेफोरबायदि पाब्लिकेसन बेफोरबायदि नुनो मोनो ओमफ्राय बिदिखौ नुबाय आं बिराद गोसोआ बोरैबा मोनबाय आरो नायनानैहाय हाब आंबो बेफोरबायदि खालामबा मोजां जागोनदां मागोनदां बेफोरबायदि गोबां सानबाय आरो ना गोसोआवहाय ओमफ्राय बिनिफ्रायनो आङो मोनसे सेरफांगुरि होननाय दंमोन बे सेरफांगुरि होननायावहाय आङो फार्स्ट टाइम आं खालामजेनबाय आरो ना ओमफ्राय खालामजेननानैहाय आङो बे खालामजेननायाव आं बिराद लाजिदोंमोन माने बिराद माबोरै जागोनलै माबोरै मागोनलै बिराद साननाय फैबाय आरोखि ना आं बावहाय ओमफ्राय लाजिनायखौ लाथ'नानैबाबो आं बारबाय अब्लाबो बे फार्स्ट टाइमथ' बारा मोजां जायाखै माने बारा गोलावबो खालामनो हायाखैमोन आरो एसे एनै मानसिफोरनि सासे सानै गोनाङावल' खालामनो नागिरदोंमोन आरो बिदि बुरजायाव खालामाखैमोन ओमफ्राय बेनिफ्रायनो साहसआ बारायलांबाय आरो लोगोफोर ओरैबादि बारायलांबाय आं बिदिनो देखायनो हादोंब्ला होमबा आं ओरैबायदि टाउन क'क्राझारफोर बायदिफ्रावनो आं हाहैगोन होननानै आं बिराद गोसोखौ माबा सानबाय आरो ना आं बिराद स्ट्रंलि सानबाय आङो ओमफ्राय साननानै आङो बिदिनो खालामलांबाय बिदिनो मानसिफोरनि सोरनिबा गिदिर गोलाव सोरनिबा माबा बेफोरबायदिनि सिगाङावनो आं बारनो हाबाय मानो हाबाय ओमफ्राय साहसआ बारायलांबाय आरोखि ना रावखौबो लाजिनाय गैला खिन्थु बे बुस्थुआ ओरैबायदि लाजियो लोगोफोर माने बे बुस्थुआथ' रिएक्समेन्टबो खालालाय आङो बिदिनो टाउनावबो लायो क'क्राझार टाउनावबो आरो गोबां माबा लायो आरो ना खिन्थु गोबां साहस लानांगौ जायो लोगोफोर माने लाजिनाय होननायखौनो दोननो मोनखाया बावहाय एकदमबारे लाजिनो नांखाया एकदमबारे माने बे बुस्थुआ रागाजोंसो जायो आरो ना लोगोफोर मालाबाबो खुसियै माबायै जाया बे बुस्थुआ रागा एकदमबारे माबाफोर जानानै टेनसन जानानै बेफोरबायदि माबानाय बेफोरबायदिसो हायो आरोखि ना खुसियैथ' हाखाया नालाय दा नोङो जास्ट हमदो जेन'बा नोङो मोनसे टाउन लायनो जेन'बा मोनसे क'क्राझार ट्रेन स्टेसनावखौनो होनबाय आं जेन'बा ट्रेन स्टेसनाव बारनो थाखाय नों बेसेबां साहस नांगोन ओरैबायदि हाब बे मानसिफ्रा आंखौ माबा होनगोनदां आं बोरै देखायनो हागोन दे बोरै मानो हागोन दे बेफोरबायदि साननाय फैगोन आरोखि ना माबाफोर जायोब्ला आंखौ ओरैबायदि रायगोन नामा बुगोन नामा नांफ्लांलाबायबा बिदि साननो हागौ आरो ना खिन्थु ओरैबायदि साहस लानांगोन बिसोरलाय माब्रा बेखौ लाजि नामा मानसिनि जिउ दानो दं दानो गैया होननानै बेबायदि साननाय जानांगोन आरो ना आंथ' बिदिसो सानो लोगोफोर बिदि साननानैसो आं साहस लायो माने खुसि सोरबाया आंखौ रायगोनदां हाब बुगोनदांलै सोरबाया नांफ्लांलाबायबा बेफोरबायदि सानबाथ' नों जाखाया लोगोफोर बिदिखौनो सानथायनो नाङा ओमफ्राय नोङो सोरनिबा जेन'बा हमबाय नोङो सोरनिबा सिख्लानि सिगाङाव बारनांगौबा नोङो जेन'बा सिख्लाया फैगासिनो बावहाय नोङो माब्रैहाय बारनानै देखायनो हागोन बावथ' ओरैबायदि लाजिनांथावानो जाखायो जेन'बा नोङो बे सिख्लाया आंखौ माबा होनगोनदां मागोनदां बेफोरबायदि सानखायो आरो ना माने लासिंसिं जाखायो बे बुस्थुआ एकदमबारे ओरैबायदि लासिंसिं जाखायो माने एखमबा समाव गावनो गाव माइनास जायो आरो ना लोगोफोर माने गावनो लासिंसिं जायो एखमबा समावथ' नोङो मिस्टेक जायोना एखमबा समाव गावनो देखायहैनानै एखमबा समाव मिस्टेक जायो माने बारनाया एखमबा समाव फेल जायो बेबायदि जायो आरोखि ना लाजिनांगौ जायो अब्लाबो बेफोरखौ जेबो माना खालामनाङा माने बिराद साहस बाहायनांगौ लोगोफोर ओरैबायदि बेफोरबायदि पाब्लिकनि बारनाया गोबां साहस बाहायनांगौ जायो माने ओरैबायदि आलादा आरो ना जेन'बा जाय जोङो ओरै सिगां उन्दै समावथ' जों ओरैनो आबां जाबां बारलाबायोसोमोन जेबो माबायामोन ओमफ्राय बिनि उनावहायसो बेफोरबायदि पाब्लिकेसन नोंथांमोना साननो हागौ जे बेफोरबायदि पाब्लिकनि सिगाङाव ओरैनो बारलाबायबानो देखायबानो हायो बेफोरबायदि सानदों जानो हागौ माने ओरैनो एक्सट्रा नर्मेल मानसिफोर गैयैयाव बारलाबायनाया आलादा आरो बेफोरबायदि पाब्लिकनि गेजेराव बारनाया आलादा आरो ना साहसआ माने गोबां साहस बाहायनांगौ जायो एखमबा समाव बिराद दुखु मोनो आघार मोनो एखमबा समाव लासिंसिंबो जायो बा सोरबाया बुङो आरो ना सोरबायाथ' गोबां गाज्रि होखायो साहसबो होखायोखा सोरबाया गोबां बुङो बेफोरखौ जेबो माना खालामनाङा माने बे बुस्थुआ नों बिराद गावखौहाय गोसो दाद लानानै स्ट्रं लानानैसो जायो आरो ना लोगोफोर खुनु लाजिनाय होननायानो थानो नाङा बावहाय जै नों बेफोरबायदि पाब्लिकनि गेजेराव दिन्थिनो हाबाय नों जेखौबो लाजिला लोगोफोर फुरा लाजिखाया जेन'बा नोङो मोनसे माबायावहाय टाउन गिदिराव बारनो थाखाय नों गोबां साहस बाहायनांगौ जायो जेन'बा नोङो बे टाउन नालाय गिदिर गोलाव सोरबा अफिसार सोरबा पुलिस सोरबा आर्मि सोरबा माबा सोरबा इन्जिनियार बेफोरबायदि गिदिर गोलाव गोबां नुनो मोनो टाउनावहाय नों बेफोरनि गेजेरावनो नों बारनानै देखायगोन सोरबाया पुलिस नामा सोरबाया अफिसार नामा नों बेखौ जेबो मिन्थिला दा बै नों जे बारनानै देखायबाय ओमफ्राय बै अफिसारफ्रा सोरबा माबाफ्रा गिदिर गोलावफ्रा नोंखौ मा सानगोन नोंखौहाय बुंगोन आरो बिसोर गोसो सिङाव सोरबाया जेबो बुङा माने मालाय बेफोरबायदि मिडियाआव ओंखारखायो बेफोरबायदिखौ जों नुनो मोनबाय थाखायो खिन्थु जायफ्रा मिथियो बेफोर मा सानो फाल्थु देखायनाय बा दादागिरि देखायनाय बेफोरबायदि गोबां सानो आरो दा बेफोरखौ जेबो साननो नाङा लोगोफोर मानो होनबा
खुनु बेफोरबायदिखौ जेबो साननो नाङा मानसि जायोब्ला बेफोरबायदि माबानाया फैखायो आरोना जेन'बा मानसिनि जिउआथ' खेबसेल' नालाय बेनिखायनो थाबाय थाया बेनिखायनो मानसि जानायखायसो जानाय जे बेफोरबायदि देखायनो हाबाय दा मानसि जायामोनब्ला बेफोरबायदि देखायनो हानाय जेबो खमथा गैया इसोरा जोंनो आखाइ आथिं हरदों नंगौना नङा गासिबो हरदों गासिबो जों दिन्थिनो हायो दा जोङो गावनो दिन्थिनानै जे पाब्लिकजों जोङो बखिजायोबा मुगैजायोब्ला होमबा मा जानो दा मानसिनि जिउआथ' खेबसेल' नालाय बेनिखायनो जोङो गाव मा खालामनांगौ गाव मा दिन्थिनांगौ बेखौहाय दिन्थिखानांगौ आरोना लोगोफोर गोबां साहस बाहायनांगौ लोगोफोर गोबां लाजिथाव आंबो गोबां बुंजाखांबाय आरो गोबां प्रब्लेम जायो आरोना बेफोरबायदिहाय एक्सुवेलि गोबां आघातबो मोनो दुखुबो मोनो एखमबा समाव गालिननाय मानाय बेफोरबायदि गोबां जायो आरोना रायजानाय मानाय एखमबा प्लास्टारफोरावनो गोलैनाय गालिननाय दुलुबोनाय बेफोरबायदि गोबां जायो आरो खिन्थु प्रब्लेमा आं बेफोरबायदि प्रब्लेम बारा जाबोआखै जानाया बेफोरबायदि आखाइ आथिं दुलुनाय माबा लोरिनाय बेफोरबायदिया जाबोदों आरो आखाइ आथिं सलथबनाय बेफोरबायदिया जाबोदों अब्लाबो बेफोरबायदि माने इसां गिदिर प्रब्लेम जाफेराखै आरो लोगोफोर लाइफआव दुखुआ गोबां दुखु मोनदों बेफोरबायदि होमबाबो जेबो साननाय फैयाखै माने आंनावथ' बानाय गैखाया लोगोफोर उन्दै समनिफ्रायनो एसे आलादा जाबोदों आरो आंनि कन्टेन्टआहाय उन्दैयाव आबां साबांसो बारलाबायोमोन ओमफ्राय बेनि उनाव पाब्लिकनि गेजेराव देखायनाय मानाय बेफोरबायदि जाबाय आरोना ओरैबायदि जायो लोगोफोर साहस देखायनायनिया माने जोङो दा जेनेबा बबेबा अफिसफ्राव थां नोङो लोगोफोर बबेबा अफिसाव थाङोबा जोङो गोबां साहस बाहायनांगौ जायो जेनेबा नोङो सोरबायाहाय बेफोरबायदि साहस बाहायनो हायैयावनो बेबायदि प्रब्लेम जायो आरोखि ना